মিয়া হর 9টা সাড়ে 9টার সময় থানাও খবর সগিখা যে হলং মতাই বিসিনি হাজারি বাড়ি বলে না হাজারি বাড়িনি কাইসা बोरै কাইজাক বলজাক বসামাंगनि बुमा नग नायतुगि माया ओंखाय खबर मानै थानानि पुलिस फाय नायतुखा पारानि बरक बाया गय मिलिवै ओंखाय हरं खाम बागै मियाव ताय नायतुक स्लाबिया ओंखाय हायने हाय तिनि फुङो तायसा पारानि बरक बाय पुलिस बाय मिलिनो नायतुक लायखा ओंखाय आबरि बिसिङाव खबर मांखा जे जेसमिन देबबर्मा बिनि बयस प्राय 27 बছর बनि ब्रै बसामांगनि दङ कायसा 10 बছর ताय कायसा काय ओंखा बोसोर बोसोर जांखौनो जेरै बोसाक खरंनि 5.5 বছর ओंखाय बनि जे बोसाय बखाय ओंखा आरो कि नाम आसिल मिन्टु देबबर्मा बुफानि मंखाय लेट बिपिन देबबर्मा अ पारानि बरक संसार खायमानि प्राय 17 বছর काखा ओंखाय तिनि फुङाव नायतुगै फायै खबर मांखा जे बोसायनो साइकेल आं फुन जे बनो आं यागलाय थांगा बुथानि ओंखाय हाथाय सागा फबजाक है साइ थांफन ओंखाय आ खबरनो जों रोगै नायतुक लायखा पुलिस बाय पारानि बरक मिलिवै आबनि परेकाव फाइमान फाइकाव जागाव जे बुफां खलबजा खायै बनि माथिया काबै मांखा जों आरो बनि जे रांचाक मंगलसूत्र दंमानि मंगलसूत्र जजाक मांखा ओंखाय ताबो एक्जिक्यूटिव मेजिस्ट्रेट फाय सफैगासिनि बिनि बिसखांनो जों ताबो कथिनो हाकर कि खुरिति साका ओंखाय हाकर खुरिति सामानि परे नुखा बनि तत्राव सुकाक जागमानि दङ बलाम लामनि रांथाम ताय बखर गुगलो गायसा आगात आबो दाबाय दत खातामै तखा आबो जों ताबो साइमिया आबो पोस्टमर्टम खालायजांनाय ओंखाय चिनि मबाइल स्टेट फरेन्सिक साइन्स लेबरेटरिनि टीमबो फाय दङ साइन्टिफिकलि जों आबो इनभेस्टिगेट खालायनाय ओंखाय जततुक मांखा जों जे मिन्टु देबबर्मा बमियानो स्कुटि ति खारि थांगा बनि बोसा खरंनिनो बनि बक्रारि सिंनि नगतनि लाङै उमर थैनायनि उमर प्राय 26 अथवा 27 বছর काने बनि सारा बनकी सयबिनी साइ बुथारिन दाबो आबो तो क्लियर रंगि थांगा बनि बोसायनो बुथारो कारण अरो आवाइबो अंखा एबं चिनि साखि मांखा जों जे जारा साइकेल अंखा जे बुथाना यागलाय थांगानि साइकेल अंखा माने दाङबा बोसाय सारा तैके बिया ओंखाय बरंनो मिया यांबो थारक खुरदा है फाइलेका ब्रक थारक बु खुलायजाक दङ पिया था खुरपानो ब्रक थारक ब्रक ति साइतलाङि आखु